साफ्रोमबो निउस नायगिरि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिग्रोबाय। दिनै नैबे कापुरगाव बे गामिनि बे मोनसे फोथाराव गेलेग्रा फोथाराव जयनिं हाबाफारि जोंनि UPPL दोलोआव गोबां रायजो राजा आइ आफाया UPPL खौ मोजां मोननानै बा जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जेनेबा चिफ बिटिआरनि चिफ प्रमद बर' एबा जोंनि UPPL नि आफादगिरि बिथांखौ मोजां मोननानै गोबां रायजो राजायानो लोब लोब दिनै जयनिं जाफैदों। सानफ्रामबो जयनिं गोबां रायजो राजायानो जयनिं जाफैदों। मानो जादों बेखौ रायजो राजा आइ आफाया मिथिखागौ। आं गोबां कुइसन खालामदों एसे आगोलावसो जे नोंथांमोनखौ सोरबा बरायनानै लाबोदों नामा, आंना खुला खुलि सोङो। दा रायजो राजाया बुंदों जे जोंखौ रावबो बरायाखै, जों प्रमद बर' बिथांनि मावनायखौनो मोजां मोननानै फैदों। दा बेखायनो दिनै रायजो राजा आइ आफाया जाम्बा जाम्बि नंला, गोदोनि बायदि नंला जे मुस्रि गांसेजों कम्बल गांसेजों बुरखायजानाय नंला। बै समाव जुदि BPF हान्जानि बिथांमोना बा दैदेनगिरि बिथांमोना जुदि मोजाङै मोजां मावलाङोमोनबा रायजो राजा आइ आफाया बयबो मोजां मोनगौमोन। दिनै UPPL बो जोनोम जानाय नङामोन बा VCDR जोनोम जानाय नङामोन। आं बेखौ बुंनो नागिरदों जे बिथांमोना गोबां बिदिनो रायजो राजा आइ आफानो जेरैबायदि होनो गोनां दंमोन बेखौ होआखै होननानै जों मिथिनो मोनदों। मानो होनबा जोंबो जोंनि मेगनजोंबो नुदों जे दिनै न' मोननांगौ रायजो राजा आइ आफाफ्रा न' मोननो हायाखैमोन। दिनै जोंनि नैबे बिटिआर सरकार जे UPPL आरो BJP नि नैबे सरकाराव गोबां रायजो राजा आइ आफाफ्रा न' मोननांगौखौ मोननो हादों। मोनसे गामियावनो 80टा 70टा फैदों नैबे बोसोरथामावनो। बे बोसोरथामावनो जुदि बिदि न' फैदोंबा बे 15 बोसोराव खेबथामसो जालायसिगौमोन गिदिङैनो न'आ, होमबा बयबो मोननो हासिगौमोन, मोनैयानो थानाय नङामोन। आं बेखौसो बुंनो नागिरदों। आरो आङो दिनै गोबां ससियेल मिडिया नुनो मोनदों BPF हान्जायाव मा जाखो, माबा अर जोंनाय बायदि नुदों। माबा प्रिथिराज नारायणजों माबा खाम्फाजों आसि थुलायलायनाय नांलायनायसो नुबाय थादों ससियेल मिडियायाव। दा आं बेखौ बुंनो नागिरदों बांद्राय माने बै समावनो जे जोंहा ट्राइबेल संघनि मानगोनां सार दावरौ देख्रेब बिथांमोना जुदि प्रिथिराज नारायण देबखौ बर'नि फोलेरनि फिसा राजानि फिसा होननानै लाबोआमोनबा बिदि जानाय नङामोनदां, बिदि नांलायलायनाय सोदोबाबो फैनाय नङामोनदां होननानै आं सानदों। मानो होनबा दाखालि जोंना मानगोनां मा थारिखमोन आं गोसोआव गैला, जोंना दावरौ देख्रेब सारा माने गावनो बुंफिननो गोनां जाबाय। दा दुखु मोनदों बेखौ पेनेलाव फैनायनि होननानै। दा गावनो थारमाने जों बुंनो नागिरो आरोखि मासे जिबौखौ दा गाइखेर होनानै फिबाय थाबा बिगोमाखौनो सौवो होननाय जादों, सौनो नागिरो बिदि जादों आरोखि। दा नायदो एसेबां अनबाय बेखौ बर' फोलेरनि राजानि बंस'नि फिसा होननानै फिसौ फिसा होननानै बेखौ आदर खालामबाय, बामखांलायनानै फिदिंबाय बिथांमोना। दिनै आरो दिनै बेनो टिकेट होनो पेनेलाव फैनायनि बिथांमोना दुखु मोनबाय। बिथांमोननि खुगानिफ्रायनो फैदों। नैबे बाथ्राखौ बर' जाथिनि थै गोनां इउटुबारफोर मा खालामनानै दं, बेफोरखौ मानो बखिनो हायाखै? बिना गयारि प्रमद बर'खौ बखिनो हागौ, नाथाय नैबे जे जागासिनो बर'नि गेजेराव दावराव दावसिया दिनै ट्राइबेल संघनि मानसियानो दिनै बखिनो गोनां जाबाय, गावनि पार्टिनि मानसियानो बुंनो गोनां जाबाय। होमबा बेफोरखौ मानो बुंनो हायाखै? बै अफ्रिमोनहा मानो बुंनो हायाखै? बाराबा बुंजाया, बिजामादै जायो अफ्रिया, आंनि बिजामादै खाथिनिनोखा नालाय अफ्रिया बिजामादैसो। आं सान्दों बिथांनि बखिनाय बिखुनजोखौनो दोखो दोखो बखिनो हायोबा नाम जेरे मानसिसो जालांबाय नामा होननानै सानदां बे अफ्रिखौ। बिना गयारिया मा रायजो राजा आइ आफाया मिथिखागौ। जोंखौ थगायसुलि होननानै बिथाङा सानफ्रोमबो इउटुबाव रायो, थगायसुलि थगायदों। रायजो राजाया मिथिगौ, थगायदोंमोनबा रायजो राजाखौ थगायदोंमोनबा दिनै मानो लोब लोब फैदों रायजो राजाफ्रा? UPPL मानो जगदान खालामफैदों? 75,000खौ होगोन होननानै जों जेरैबायदि खुगा सुदों जों होगासिनोबो दङ। फार्स्ट किस्ति होबाय 25,000। जों गोदोनो होनखादोंमोन BTC इलेक्सनाव खेबथाम खरि होगोन, 75,000खौ जों होगोन जोंनि बे सरकार फैबा होननानै जों जेरैबायदि खुगा सुदों थिग बिदिनो जोङो होदों।
जोङो थगायाखै रायजो राजा आइ आफाखौ जेरैबायदि होनदों आरो बेनिफ्राय साबसिन आसनि लायै लायै नायगासिनो दं। मैगं थाइगं फाननानै जाग्रानो जों अनगोन होनदोंमोन, दिनै जों 5,000 दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ होनो हाबाय। आरो बिनि सोलाय गथ' गथायनो फरायनायनि थाखाय गियाननि सोरां बिथांखि बेखौ होनानै 5,000 स्कलारशिप होगासिनो दङ। MLA फान्डनिफ्रायबो होदों आरो बिटिआर सरखारनिफ्रायबो होदों। होमबा आरो नैबे गोर्बोबती महिलानि थाखाय आइ अनसाय बिथांखि बेनिफ्राय आरो देरसिन बिथांखि गैया मा बिमानिफोरनि थाखाय। मानो होनोबा बिमा जानो ओंखारनाय बिमानो दिनै 10,000 गोर्बोआव थानायनिफ्रायनो 6,000 बेनि उनाव 4,000 गथ' जोनोम जाखांनानै 4,000 बेखौबो आसनिखौ डिक्लेयार खालामनानै होबाय रायजो राजाया आइ आफाया। जायफोरा बिमा जानो ओंखारनाय आइ माने बिमा, बै बिमा जानो ओंखारनाय आइजोफोरनो बे बिथांखिखौ होनाय जागोन। बेखौ आसाजों लिंक लानानै मोननो हागोन। आं बेखौ फोरमायदों दिनै। जों थगाया, जों नंखाय फाला खालामनानै राजनितिक खालामाखै। रायजो राजा आइ आफाया मिथिगौ। हाजारखि एमब्रा एमब्रा बुङा मानो, अफ्रिया एमब्रा एमब्रा राया मानो, रायजो राजाया मिथिखागौ दानि जुगाव जाम्बा जाम्बि गैला। माने आं बुंनो नागिरदों आरो दोखो दोखो बिखुनजोखौ बखिनायनि बेहा फैसा मोनोना, भिउआ बारायो नालाय बिखुनजोबाबो रायफ्लाबाय आरो मा फैसा मोनो, रायफ्लादोंसो रायथाराखै बियो। बे जाहैबाय बिजामादै नालाय बेहा आंखौ रायबा मानसिफ्रा रायजो राजाफ्रा नायो आरो हाबाब माथो उमुक बिना गयारिखौ रायदों होननानै बयबो नायबाय नालाय भिउआ बारायबाय थाबाय, बयबो नायबाय नालाय भिउआ बारायबाय थाबाय। जोंनि बिमा माहारिनि उमुक मेदामखौ रायदों होननानै नायो। दा बेखायनो बेहा गरसे गरनै थाखा मोनो, गावनि सिखार जाखादोंना। निउसाव नायाखै होनबा बयबो रायजो राजाफ्रा बयबो नुगोन। दा आं बुंनो नागिरदों गोदान गोदान आसनि फैबावगोन, 2 बोसोर दंबावो जोंनि सरकारा। जों गोदोनो होनखानाय 5 बोसोराव नाय आइफोर आफाफोर जोंनि UPPL सरकाराव फैहोनानै 5 बोसोराव नाय। जुदि 5 बोसोराव जोङो जेबो मावनो हायाब्ला, रायजो राजाखौ अननो हायाब्ला, बिदिब्ला जोंखौ 5 बोसोरनि उनाव जोंखौ जोगारनानै गार। सिदा सिदि होनखानाय जोंना। जोंखौ 5 बोसोराव जोदलानानै गारनो हागोन मावाखैबा। आं बेखौसो बुंनो नागिरदों। जियानो जादोला बयनिसिमबो आङो नैबे जोंहा दा 6टा 6:30 केन्डिडेट डिक्लेयार खालामगोन। बयबो रायजो राजाया मिथिनो हागोन। आरो गाबोननिफ्राय कि जानि कड अफ कन्डाक्टबो गोग्लैनो हासिगौ। गाबोन जोंहा डिक्लेयार जासिगोन इलेक्सना। बेखिनिखौ बयखौबो रायजो राजा आइ आफाखौ खावलायबाय जाहाथे जोंहा क'क्राझार समस्तिखौ मोजाङै मोजां देरहाहरनो हायो आरो बयनिफ्रायबो बांसिन भट होनानै देरहाहोनो हागोन। आं बेखौ मिजिंथिदों। मानो होनबा जोंहा AJP आरो BJP दंदेरो आरो UPPL। दा मोनथामजों जोङो जेरैखि जायाबाबो 100% देरहानायखौ जों नुहुरखाबाय। बेखायनो रायजो राजाखौ फिन आरोबाव रोजा रोजा साबायखर होबाय आं। हाग्रामा महिलारि बिथाङा एफा गोबाव सिब जानाय नालाय बेहाबो एसे दलब गाहायाव थानो बायोना। बेबोथ' आं देरहागोन होनना लाखानांगोन ना। बेसोरा मा खालामनो, माने 17टा गाहाम देरहादोंमोन, सरखारखौनो दानो हायासै। आरो दाबोथ' देरहागोन होननानै लानांगोन ना। माबोरैथो गावखौलाय जेनगोन होननानै लानो। 17 बोसोर सियाराव जिरायनाय, बै सियारखौ मारायजों सेजाबा खर'आ मोजां जाया। बेखायनो बेहाबो साननाय हनाया बिदिनो थाला थाला गालांनो हमदों। बावैसोनो बिनि पार्टिनिफ्राय गोबां 4-5 MCLA फैनो हासिगौ जोंजों आरो MLAबो फैनो हासिगौ। बेखौ रोखा जाबाय। सिङाव जोंहा रायलायनाय जाजोब्बाय। बिथांमोनहाबो जोंजों जगदान जासिगोन। आरो बिथांमोन फैनाय लोगो लोगो गोबां रायजो राजा जानजि खाफ्रानानै दंबावो BPFआव भट होग्राफ्रा। बे सारमोन थांबाथाय जोंबो गैखाला होननानै बुंदों। अब्ला जोंहा बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा देरहागोन बोरै होननानै बुंखानांगोन बुंनायालाय। थेवबो देरहागोनखौ नुहुरखायाखिसै। ओंखायनो मालाय आब' प्रमेलाया गावनो फावसयखाबाय। पेनेलाव फैदोंबाबो आब' प्रमेलाया जेनगोनखौ नुहुरखानानै आं होनो हाला होननानै गावनो फावसयनानै लाखादों। नुहुरखानायखा सोरखौ होयो। दाथ' 2 दंबावो। आब'आथ' फावसयबाय। पेनेलाव फैनायाथ' 3मोन। प्रिथिराज नारायण देब आरो जोंहा मानगोनां बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिदा जायो बियो आंनि। खाम्फा बरगयारि बे बिदायाबो माने दारायनो नागिरदों। माने आंथ' सानो फावसयनानै थानायानो साबसिन जासिगोन। थाखा फैसा मानो गारलाबायनो। बेबो जोंजों फैबानो जासैना। फैनानै आराम बावनो खौसे जानानै BPF, UPPL, BJP
माने जिएसपि गासिबो ज' जानानै जोंहा क'क्राझार समस्तिखौ बा लकसभा समस्तियाव देरहाहोनानै मोजां मोनसे नांगौबा बिटिसिआव बेलेग सिन्था खालामनोबा आलादा खालामनोबा खालाम नङा होमबा आं बेखौसो होननो नागिरदों आरोखि माने बिथांमोनाबो फैनानै जाहाथे ज' जोंनि बे UPPL नि सायख'नाय BJP नि सायख'नाय केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै जयै देरहाहोयो आं बेखौ बिथांमोनसिम खावलायबाय PF ओमफ्राय बेखिनियानो बनसुआथ' मोनसे दोलो नङा जेनेबा बनसुआव दङमोन बिथांमोना बनसु माने बे BPF खौनो होननांगोन बिथांमोनखौबो मानो होनबा बनसुआथ' बिथांमोननि सात्र सन्था दानायमोन दा बिथांमोनाथ' लाथिख' जाबायानोसै फ्राय जोंहा दाखालिसो मोनसे अफिसखौबो उथायबाय नङा होमबा दा गोबां फैगासिनो दङ NLF निफ्रायबो फैजोब्बायानो फ्राय बेखायनो बिथांमोनखौबो राइट टाइम राइट डिसिसन लानो रोंनायनि रोजा रोजा बिथांमोनखौ साबायखर बावबाय आं